Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान भिडियोआव 13 अक्ट'बर 2025 आव आं मोनसे भिडियो आपल'ड खालामदोंमोन नैबे भिडियोखौ आरो नोंथांमोना नायनोबा आइ कार्डआव थांनानै नायबानो जाबाय आरो आं डिस्क्रिप्शनावबो होगोन आरो इन स्क्रिनावबो लगायगोन दे आं बे भिडियोआव ट्राकखौ माबोरै सालायो बेखौ नोंथांमोननो भिडियो बानायनानै देखायदोंमोन ओमफ्राय आरो आं बे भिडियोआव बुंदोंमोन जे 1k लाइक जुदि फैयोबा बे भिडियोआव आं डाम्पारनिबो भिडियो बानायगोन होननानै नाथाय 1k लाइक नोंथांमोनहा खालामनो हायाखै दे होनब्लाबो आं बे भिडियोखौ लाबोबाय भिडियो स्टार्ट खालामनायनि सिगां आंनिफ्राय फिसा रिक्वेस्ट जाय बिथांमोनहा ड्राइभार का बा गारि डाम्पार सलायखायो बा सलायनो रोंखायो नोंथांमोनहा भिडियोखौ नायाबाबो जायो आरो लेथ्रा कमेन्ट हरना दे मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आवबो थानांगौ अनला ओंख्रिखौ माबोरै सङो साइकेलखौ माबोरै सालायो स्कुटिखौ माबोरै सालायो जोंथ' दा बेखौ नायनोबा बेलेग चेनेलावसो थांनानै नायनांगौ बेलेग जाथिनि चेनेलाव नङा होमबा स' जोंनि बर'आव गैयानो बेखौनो बुङो SEO दे इउटिउबावहाय बारा डिटेल्सआव थांला SEOनि मिनिङा मा बेखौ दस्रा टेक्निकेल चेनेलफोरा बुजायखायो जोंनि बर'आवबो थानांगौ जेन'बा अनला ओंख्रिखौ माबोरै सङो बेखौ जों बेलेग आसामिस चेनेलफोरावसो नुनो मोनो माबोरै सङो मारै मायो सबाय ओंख्रिखौ माबोरै सङो बेफोरबायदि इउटिउबाव सार्च खालामबा मोननांगौ जोंनाव माने संनो रोङैफोरा जाहाथे सार्च खालामनानै नायबा मोनो संनानै जानो हायो बा सोरबा स्कुटि सालायनो रोङाबा स्कुटिखौ माबोरै सालायो सार्च खालामबानो मोनो बेफोरबायदि माने जोंनि बर'आवबो मोननांगौ आरो जुदि नोंथाङा रोंखायोबा बेफोरबायदि भिडियो नुयोबा हा बायदिसिना हेनटेन कमेन्ट जाम्बा माबा माबि बिदि होनहरो सोरबा होनहरो नाङा माने नोंनि थाखाय बानायाखैना बे भिडियोखौ नोंहा जुदि रोंखायोबा नङा होमबा स' गोबां मानसियानो माने बेलेग जाथिनि चेनेलाव थांनानै नायनांगौ जायो बेखायनो आं बे भिडियोखौ बानायनाय जादों जाहाथे जोंनि बर'फ्राबो माने सार्च खालामनानै नायगिरोबा जाहाथे मोनो बिदिब्ला भिडियोखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय मोनसे फिसा रिक्वेस्टबाव आरोबाव नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो आंनिया चेनेलनि नामा सोलायबाय सिगां NE Vlogsमोन बे NE Vlogsआ जेबो मिनिं गैयामोन नामा दा वारि जाबाय बे चेनेलनि नामा ओमफ्राय आरो आंना दंबावो बेलेग चेनेल दंबावो दा बेखौ उनाव रायलायनोसै दिनैनि टपिकखौ स्टार्ट खालामसै बिदिबा ओमफ्राय जुदि नोंथांमोननो कार सालायनायनिबो नांगौबा बा कारखौ माबोरै सालायो बेनिबो भिडियो नांगौबा कमेन्टआव लिरनानै खोन्थाबानो जाबाय दे दिनैनि टपिकखौ स्टार्ट खालामसै बिदिब्ला डाम्पार गारिखौ ट्राकखौ माबोरै सालायो बेखौहाय नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय मोनसे खोथाबाव बेलेग कम्पानिनि डाम्पारा बेलेग अपसन थायो जेरै फार्स्ट गियारा सिगांजोंबा अबेबा कम्पानिनि गारिया उनजों थायो फार्स्ट गियारा बेफोरबायदि आरोना जेरेखम भारत बेन्सना आलादा जायो ओमफ्राय अशोक लेलेन्डना आलादा जायो आइसारना आलादा जायो ओमफ्राय टाटाना आलादा जायो स्केनियाना आलादा जायो भल्भ'निया आलादा जायो बेबायदि आरोना आलादा माने फांसन थाजोबो ओमफ्राय खिन्थु गारि सालायनाया एखेयानो जोब माबोरै सालायनांगौ बेबायदि आरो दे बिदिब्ला भिडियोखौ स्टार्ट खालामसै गारिखौ सालायनायनि सिगां बिनि मडेल नाम्बारखौ मिथिनानै लागोननिफ्राय बियो टाटा 2518c 6x4 5883 cc नि इन्जिन बियो 6 सिलिन्डार 180 हर्स पावर 700 निउटन मिटार टर्क 9 स्पीड मेनुअल फरवार्ड ट्रान्समिशन सिगांजों माने 9था गियार दङ ओमफ्राय 1 रिवर्स गियार माने बे गियारजों 10था जायो आरो टोटल बे गारिनि लोडिं केपेसिटिया 18 टन ओमफ्राय ओभारलोडबो हायो दे बगी सस्पेंशन बियो दस्रानिया माने मुर्गा थायोना बै ट्राकफोरनिया ओमफ्राय बियो बगी सस्पेंशन होनो बेखौ नै 10 साखा खबनै खबब्रै बैथिंजाय खबब्रै 8था सिगाङाव खबनै 10था आरो फुङाव गारि स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनहा फार्स्टआवनो बनेटखौ खुलिनांगोन बनेट खुलिनानै फार्स्टआव बिट जाबाय कुलेन्ट नङाबा दै सोनांगौ दानि BS6फ्रा कुलेन्ट थाजोबो बेयाव जोंनिया BS3 नालाय दै सोबाबो जायो आरो ओमफ्राय बाहाय मेक्ससिम थानांगौ मिनिबा माने खम आरो मेक्ससिम थाथारनांगौ दैया ओमफ्राय आरो बिनि बारा सोयोबा माने रिस्कि जायो अभारफ्ल' जायो आरो बे कुलेन्ट टेंकियाबो गावनो चान्स थायो आरो ओंखायनो अभारबो सोनो नाङा खमबो सोनो नाङा मेक्सआव थानांगौ आरो दै बा कुलेन्टफोरा ओमफ्राय नैबे जाबाय डिपस्टिक मबिलनि माने मबिल चेक खालामग्रा बियो नै मबिलखौ बेयाव नायनांगौ आरो नैबेहाय सिन दङ मोनसे नैबेहाय मोनसे मोनथाम सिन दङ नैबाव मोनसे मोननै मोनथाम माने नैबे लास्टआवबाथाय दा सालायखासै आरो इन्जिन सिस जानो चान्स थायो माने गेजेरावबा एसे सुलिथ'जायो ओमफ्राय नैबे जाबाय मिडियाम जाहैबाय आरो 3 नाम्बारा
ओमफ्राय नैबिसिम सोबाथाय अभारफ्ल' जाहैलायबाय आरो अभार जायो अभार सोनो नाङा इन्जिन अइलखौ दे नोंथांमोना एभ्रि डे माने सानफ्रामबो बेखौ चेक खालामथारनांगौ कम्पालसारि आरो बियो मबिल ओमफ्राय दै दंना गैया बा कुलेन्ट दंना गैया बेखौ नायथारनांगौ बिनि उनाव नोंथांमोनहा सारिगिदिं टायारावहाय बार दंना गैया बेखौ नायदो चेक खालामदो बुनायनानै अन्थाइ बा जेबो बुस्थु लहाफोर गैयाबा अन्थाइजोंबो देजायो ओरैजाय देनानै नायनांगौ नै नङाबा आन्दाज मोना साखा गिदिर ना बिदि ओमफ्राय थुब थुब होनबाथाय माने माबा गैला आरो बेहाय हावा दुं दुं गाबथारखायो बेबायदिनो होमबा बेहाय हावा दंसै फुलनो ओमफ्राय नैबे एयार फिल्टार नै एयार क्लिनार बेखौ मासे साफा खालामनांगौ ओरै दास्रिनानै सान्दुङाव फोराननानै माने हाद्रि बे जेखि टार्ब'चार्जार बा इन्जिनाव बेसेबां बार नांगौ बेजों इनटेक जानानै बाव फिल्टार खालामनानै बारखौ इन्जिना बारखौ बोलाङो आरो बैलाय बेजों ओरै फैबाय बाव फिल्टार खालामबाय मोननै फिल्टार दं डाबल फिल्टार बिनि उनाव नाय डाम्पार सलायबा हाइबा अइल बेखौबो चेक खालामबाय थानांगौ माने बेहाय थाव गैयाबाथाय हाइड्रलिक अइल होनो बेखौ बाहाय थाव गैयाबाथाय माने बे जेगा जौआबो हायाबो बिदि जायो मेरला बेफोरबायदि नायनो बावनानै जाबाय थायो बेखौबो चेक खालामनांगौ फुङाव बेनि उनाव बे डिजेल टेंकिनै सोरनाबा मिटारा बांसिनानो जाया बिदि गारि गिदिरफोरना ओमफ्राय मिटार जायाबा बे थाव सुग्रा मोनसे स्टिक थायो बेखौ लाफानांगौ मालाबा समाव माने हावा लायोबा थाव जोबथाथारोबा बे गारिया बिराद खस्थ' बे पाम्प नारग्राया एकदम सिङावसो एरसोनानैसो पाम्प नारनानै आरो बोरैबाबा जाबावासो माने हावा गारनांगौ रेन्ज लाबोनानै सोरबाथ' रोङाबो मेकानिक लेंहरलायनांगौ बेफोरबायदि जायो आरो बेखायनो थावखौ चेक खालामथारनांगौ माने मेक्सिमाम 20 लिटारा थाथारनांगौ बे गारियाव दाना ड्राइभार केबिनाव थांसै बेखौ खेंनो रोङा दे सोरबा ओरै हमनानै ओरै नारनांगौ आरो ना बेखौ नै ओरै नारबाथाय गेंबाय बेलाय बोदोल' होमबानो बेफोरबायदि ओमफ्राय गारि सालायनो गाखोबा सोरबा माने डाइरेक्ट बैयाव स्टारिङाव ओरै हमनानै बा अबेबा सिटफ्राव बेफोरबायदियाव हमनानै बेयाव गानानै गाखोयो बिदि खालामनाङा हमग्रा होखादों नै बाव मोनसे हमबाय आगसिखौ बाव आगदाजों हमबाय आराम गाखोबाय आरो बेबायदि दे नङाबा इन्टारभिउफ्राव माबोरै गाखोयो बेखौबो नायो ड्राइभारखौ अबेबा कम्पानिफ्राव गारि सालायनोबा आरो फेल खालामखायो डाइरेक्टनो गारियाव माबोरै गाखोयो बेखौबो नायो बेखायनो आदाद खालामनानै लानांगौ बाव हमदो मोनसे आगसिखौ आगदाखौ बाव हमदो गाखोदो आरो आरामसे बेबायदि दे दाना सुइचफोरखौ देखायनि नोंथांमोननो बेयाव बारा सुइच थाया BS3आव गारि बोरायना बारा खामानि होआ बे सुइचफोरा ओमफ्राय आंना नै बेहाय मडिफिकेसन खालामजोबनाय दं नै हरन बियो ओमफ्राय बे फांखानि ओमफ्राय नैबे गियार लाइटनि ओमफ्राय नैबे केबिन लाइटनि बैनि नै माने मडिफाइड खालामजों आरो बेयाव थाजोबनांगौ ओमफ्राय दा हनै गारि बोरायना बिनि थाखाय आरो नैबे दावराय गांमोन दे अरिजिनेल ओमफ्राय सोरबा हाख्ल'ना लांबाय बेखौ बेयावनो मोनदोंमोन दाखालिहाय दा नै सुइचफ्रा बे जाबाय इन्जिन चेक लाइट खामानि होला माने बियो इन्जिन चेक लाइटनि माबाफोर फल्ट दंबा बैयाव ओंखारगोन आरो ओमफ्राय नैबे जाबाय एगजस्ट ब्रेक सोरबा इन्जिन ब्रेकबो होनो सोरबा कन्ट्रलिंबो होनो माने हाजोफ्राव बा डाउनफ्राव बा फुल हाइवेआव स्पिड सालायोबा बेखौ लागायोबा माने ब्रेक गाबा गाबो आरो माने ओंखारनायफ्राव इन्जिनखौ ब्रेकिं खालामो एसे ओमफ्राय नैबे नेक्स्टआ जाबाय बे हाजार्ड लाइट बेखौ सेरबाथाय गासिबो इन्डिकेटरानो जोंजोब्बाय नैबेबो बै माबा लाइटनि बेबो कानेक्सन गैया ओमफ्राय नैबे मोननैया बेबो लाइट कानेक्सन होजायो बाहाय ओरैनो होनाय दा बेबो खामानि होआ जाया आरोना बेबो ओमफ्राय नैबे जाबाय 4x4 होनो सोरबा डिफेन्सियेल लक होनो सोरबा 6x4 होनो जायखिया आरोना माने ओरैबायदि बियो 6x4 नालाय माने बे साखायाबो बोयो बै उननियाबो बोयो ना दा बै सुइचखौ सेरोबा माने अबेजोंबा गोजौ गाहाय जायोबा बे साखाया सोर गिदिङो आरोना जेनेबा बे खबसे ओमफ्राय हरैनि खबथामा हायाव नांनानै ओरैनो दहला थादोंबा बे गिदिंबाय थागोन बिदि जायोबा बै सुइचखौ सेरबाथाय लक जाबाय आरो माने अबे साखाया फ्रि बेखौ लक खालामो बियो बे सुइचखौ सेरोबा माने साखा सोर गिदिंदोंबाथाय अबेबा साखाया स्लिप जानानै गिदिंदोंबा बेखौ सेरना होबा बे गिदिंनाय साखाया बन्द जाबाय आरो बेबायदि दे बेखौनो होनो 4 व्हील होनो सोरबा डिफेन्सियेल लक होनो सोरबा 6x4 होनो सुइचखौ आरो दा बे सुइचआ आरोना एक्सुवेलि डिफेन्सियेल लकसो बियो माने फ्रि जानाय साखाखौ लक खालामो आरो ओमफ्राय गिदिंबाय थादोंबाथ' बै साखा खबसेया गारिया खारलाना ओरै जाबाय थाबाय होमबाना
बेखौ लागायना होदो बै गिदिंबाय थानाय साखाया लक जाबाय आरो होमबाना गारिया खारबाय दाना मिटाराव फैदो मिटारा नै बे सिगांनि ट्राकनि बायदिनो इन्डिकेटर लेम्पफोरा नैबे जाबाय मबिलनि जेरावबो गारि फिसायावबो गिदिरावबो थाजोबो बे मबिल गैयाबा बे जोङो आरो बे जाबाय बेट्रिनि बेट्रि चार्ज खमबा बा डायनामा गाज्रिबा बे जोङो बे फिया जाबाय पार्किं ब्रेक माने हेन्ड ब्रेक नै फिया आं बेफोरखौ थाब थाब कभार खालामसै मानो होननानै बुङोबा सिगां खिन्थाखाजोब्बाय आं बेखौ नैबे आरपिएम माने एक्सिलेटरनि नैबेनि एक्सिलेटरनि बियो नैबे जाबाय स्पिड मिटार किल'मिटार माने बेसेबां स्पिड सालायदों गारिया बेखौ देखायो ओमफ्राय नैबाव दं नै ट्रिप ए ट्रिप बि अड'मिटार बिदि आरो बेसेबां खारखो गारिया खय किल'मिटार खारखो बेबायदि ओमफ्राय नैबाव दं हावार्स माने खय घन्टा जाखो गारि सालायनाया बेखौ देखायो बाहाय ओमफ्राय नैबे जाबाय टेम्पारेचार मिटार बेयो माने हिट मिटार आरो बे बेसेबां दुंखो गारिया बेखौ खिथायो जेन'बा फुल हिट जाबा बे गोजायाव नांबाथाय सालायनांला दोनदो आरो मायबा इसु मा प्रब्लेम दंसै गारिया हिट जाबाथाय दै गैयाबा फेन बेलफोर जनाय बेफोरबायदि जाबा माने हिट देखायो आरो बियो ओमफ्राय नैबे जाबाय थावनि फिउल मिटार दा थावानि बारा गैया खाथा मोनसेल' दङ बे जाबाय बारनि एयार ब्रेक नालाय बे गारिया बारजोंसो ब्रेक थायो बारा बेसेबां दं नै दा खम दङ बे गोजा खिथाबाथाय बारा खम आरो सालायनाङा बिदि गोजाबाथाय आरो खारखायाबो गारिया हेन्ड ब्रेक जानानै थायो बे उननि ओमफ्राय नैबे सिगांनि मोननैबो हावाया खम नै दा स्टार्ट खालामनानै हावा थिखोनांगौ जेसेनो गाब्राङो एसेनो हावाया दावखोयो आरो माने हाबहैयो हावा बार हाबबासो माने ब्रेकआ थायो नङाबा गारियानो खारखाया ओमफ्राय नैबे जाबाय लाइट एगजस्ट जिर'आव दोनबा एसे गोजौजों खारगोन एकआव दोनबा एसे गाहायजों खारगोन दुइआव दोनबा मिडिलाव थाबाय थिनाव दोनबा एकदम डाउनाव खारबाय बेबायदि आरो एगजास्ट खालामग्रा ओमफ्राय बेखौथ' आं खिथाखाबाय सिगांनो बे ABC एक्सिलेटर ब्रेक क्लाच नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा थांनानै नायबानो जाबाय सेमखा गासिबो खालि अप्सनफ्रा फांसनफ्रा एसे दस्रा जायो आरो गारिया जेरावबो एखेयानो जाजोबो अबेबा गियारा सिगांजों फार्स्ट गियारा सिगांजों थायो अबेबा उनजों थायो बेफोरबायदि आरो ना नैबे जाबाय हेन्ड ब्रेक ओरैबा माने हेन्ड ब्रेकआ खुलिबाय आरो हेन्ड ब्रेक गैया दा हेन्ड ब्रेकआव दं दा नै बार गैया नालाय हेन्ड ब्रेक खुलिखाया नों बेखौ खेवबाबो गारिया खारनाय नङा आरो हेन्ड ब्रेक खुलिबाबो बारा गोजायाव दं ना नै ओमफ्राय नैबे जाबाय दाला थिखोग्रा दे पिटि सुइच होनो बेखौ नै बे पिटि सुइच बे पिटि लिभार दे बे पिटि सुइच बे पिटि लिभार बेखौ माबोरै थिखोयो आं एसे उनाव देखायगोन नोंथांमोननो हावा थिखोनांगौ दा गारिखौ स्टार्ट होबासो हावाया जागोन आरो बिनि उनावसो बेयो थिखोजागोन बेखायनो आं एसे उनाव देखायगोन नोंथांमोननो दा गियारखौ देखायग्रोनोसै नोंथांमोननो गासै 10टा गियार जायो दिनै रिभार्स आरो ल' गियारजों एल गियार थायो बेना दस्रा गारिना जेनेबा भारत बेन्सफोरना सि थायो क्रलार गियार थायो ओमफ्राय अशक लेलेन्डनाबो सि क्रलार बेना एल थायो टाटानिया एल मानि ल' सि एल एखेखा खामानिया एखेयानो मावो खिन्थु नामखौ दस्रा दोनदों आरो कम्पानि दस्रा हिसाबै 1 2 3 4 5 बाव मोनबा 10टा गासै गियारा दे बे 10टा गियारखौ माबोरै लागायनांगौ नोंथांमोननो देखायनोसै आं क्लासाबो बार गैयाबा जाया दे बियो गोराथार नै स्टार्ट खालामाबा जाला ओरै नारख्लिंथारबा रिभार्सआव हाबबाय ओमफ्राय एकआव ओमफ्राय ओरैजों 2आव 3आव 4आव 4 नाम्बारसिम बेहाय निउट्रेला डाबल दे बेना 4 नाम्बारसिम मोनसे निउट्रेलाव जाबाय बिनिफ्राय नों 5 नाम्बार होनोबा बिनिफ्राय हाबला बियो फार्स्टआव थांला बे गियारा मिथिबाय फार्स्टआव थांला बियो ओरै क्लाच गाफिननानै नै बे सेकेन्ड निउट्रेल बेहाय नोङो 4 2 3 1 होनोबा नांला बाहाय मा नांगोन 5 6 7 8आ नांसिगोनलाय बियो बे सेकेन्ड निउट्रेलाव माने हाइ गियाराव थाहैबाय बे हाइ ओमफ्राय नोङो 3 4 1 2 होनोबा आरो ओरै लांफिननानै हैनांगौ आरो माने बेनो मोनसेल' डिफारेन्स दस्रा बे ट्राकफोरजों बे निउट्रेल मोनसे जाबाय आरो ओरै निउट्रेल मोनसे जाबाय माने डाबल निउट्रेल थायो आरो ओमफ्राय ओरैजों ल'आव दोनोबा 1 2 3 4 बेफोरखौ लगायनो हाबाय ओमफ्राय हाइआव दोनोबा 5 6 7 8 बेफोर गियारा नांबाय आरो दे सिम्पल बेबायदिनो जेरखम आं बै ट्राकआव खिन्थादों नोंथांमोना बे आइ बटनाव थांनानै नायबानो जाबाय भिडिअखौ एखे गियार लगायनाय मानाय गासिबो एखे जोब खालि बेल' डिफारेन्स आरो बेल' दस्रा माने ल' लागायनोबा 1 2 3 4 लागायनोबा ओरै लांनांगौ जाहैबाय ओमफ्राय हाइ लगायनोबा ओरै लाबोनांगौ जाहैबाय जेनेबा 4 नाम्बारसिम सालायनानै नोङो 5 होनोसै होमबा क्लाच गानानै सेकेन्ड निउट्रेल खालामदो 5 होदो आरो ओमफ्राय 6 होदो 7 होदो 8 होदो लास्ट गियार फुल हाइवेआव होमबा खारबाय गारिया 60नि बारा खारा अबेबा माने स्पिड खुलिनाय थायो बांसिनानो ट्राक गिदिरफ्रा 60नि बारा खारा आरो दै सोरबा बिराद स्पिड खारनाय नुयो खिन्थु
बे गारिया 60ल' खारदों आरो बिराद खारनाय नुयो ल'डआव खिन्थु स्पिडा 60 60नि गोजौआव थाङा दे ओमफ्राय बेनो गियारा निउट्रेल डाबल बे 10 गियारा दाना आं पिडि सुइच बे दालाखौ माबोरै थिखोयो बेखौ खिन्थानोसै नोंथांमोननो स्टार्ट होनांसिगोन आं दावराव जासिगोन दे एसे साउन्डआ भइसआ बांद्राय मोजां खोनानाय नंला फार्स्टआवनो निउट्रेल खालामग्रोदो नै क्लासआथ' गानो हाला निउट्रेलाव दंखायो नै ओरै बुना नायबानो माने गियाराव थायोबा बे निउट्रेला जाया आरो डाबल निउट्रेल सिंगेल निउट्रेल बे जाया ओरै गेजेराव थाबासो सिंगेल डाबल बे निउट्रेला नांगोन आरो मोजां बिनिया निउट्रेलखौ आन्दाज मोनो थाबनो होमबाना नोंथाङा स्टार्ट होनो हाबाय आरो आरामसे स्टार्ट जाबाय दा हावाखौ थिखोग्रोनोसै आङो डिउटि टाइमबो जाफिनबाय नै ओंखाम जानायनि टाइम जादोंमोन थाब थाब जानानै फैबाय आं भिडिअ बानायदों दा नै टाइमा 2:10 जाबाय भुटान टाइम 2:00 स्टार्ट जाफिननांगौ खामानिया दा 10 मिनिट बारा जाबाय नै खामानि स्टार्ट जाफिनसिगोन दे आं एसे थाब थाब नोंथांमोननो देखायनोसै दा रानिं कन्डिशनाव भिडिअ खालामनो माना खालामदों माने नुबाय बायोबा एसे दाय जागोन आरोना बेखायनो गारि थानायावनो थाब थाब खिथानि नोंथांमोननो हावाया दाबो सिखारा नै बे एक्सिलेटरखौ गायोबा नै एक्सिलेटरखौ गायोबा माने नैबे आरपिएम मिटारा दावखोयो आरो इसिबां गाब्राङो इसिबां दावखोबाय आरो बै गोजा नांजासिम गानो नाङा माने गासिबो बुस्थुआ लिमिटनि अभार खालामोबानो प्रेसार मोनो नालाय दा बेयावबो मोनसे सिमा होदों आरो ओरै जाहाथे ओरै गोजौ गोजा नांजासे गानाङा आरो ना थावाबो बारा जायो आरो इन्जिनाबो प्रेसार मोनो आरो दा दाला थिखोनो थाखाय नैबे गोजाखौ एरखोग्रोनांगौ लेबारखौ ओमफ्राय बे लेबारखौ एरखोनो थाखाय क्लाच गानांगौ दै बिना क्लाचआव जाया बियो टाटाया दस्रा गारिया क्लाच गैयाबाबो जायो क्लाच गानांगौ ओमफ्राय बे ओरै एरखोनांगौ पिटि सुइचखौ होमबा दाना लेबारखौल' ओरै थिखोदो आरो गोजौजों बेबो दस्रा दस्रा जायो माने अशकलेलेण्डफोरना उल्था जायो ओरै गाहायजोंसो थिखोनाया बेना ओरैजों ओरैजों नै ओरैजों बोखोबाथाय जाबाय आरो नै आरो खेबसे खिथाबावनि क्लाच गाबाय गारिया निउट्रेलाव थानांगौ दे निउट्रेलाव क्लाच गाबाय पिटि सुइचखौ थिखोबाय ओमफ्राय बे लिभारखौ ओरै बोखोबाय ओरै हमनानै लाबाबो जायो ओमफ्राय बाव लक दङ नै लक होबा लकआनो थाबाय ओमफ्राय क्लाचखौ हगारदो लासैनो ओमफ्राय एक्सिलेटरखौ गादो आरो बेलाय जौबाय नै दालाया जेसेनो एक्सिलेटर गायो एसेनो स्पिड जौगोन आरो बियो नै नों एक्सिलेटर गायाबा लासै जौगोन नै बेबायदि एक्सिलेटर गाबाथाय बेलाय थाब जौबाय स्पिड जौबाय आरो बियो नै हा फुल स्पिड खालामबा बिराद स्पिडाव जौगोन आरो बियो दे नांथाबाथाय थां होनखायो नांथाबाय गैला बेनिफ्राय थांला दे ओमफ्राय नैखौ अफ खालामदो नै ओमफ्राय गेजेराव दोनदो बेखौ निउट्रेल बेबो निउट्रेलाव थानांगौ गेजेराव होमबा बियो जौला आरो दाना फाहायनांसिगौलाय बेखौ हा फाहायनायाव सिम्पल जेबो नङा बेखौ क्लाच गायाबाबो जायो बेखौ डाउनल' खालामनांगौ ओरै गाहायाव बोख्लायबाथाय बेलाय नै डाउन जाबोबाय ना डाउन जाबोबाय नै हायगासिनो एसे टाइम लायो हायनायाव सिम्पल जेबो नङा आरोना बे हाइड्रलिक थिखोनाया ओमफ्राय समान जायगायाव दोननांगौ दै लखबनोबा माने लड गारियाव माल खालि खालामनोबा समान जायगायाव दोननानै खालि खालामनांगौ खायलें जाबाथाय खायलेंआव मालाबाबो लखबनाङा बिराद रिक्स जायो 12 साखाफ्राथ' दाख्लैसो गंथाम जाबाय बेलथायनाया जोंनि कम्पानियाव एसे खायलेंआव दोननानै थिखोदोंमोन आरो ना गंसे बल्बोमोन ओमफ्राय गंसे स्केनियामोन ओमफ्राय आरो गंसेया स्केनियानोखा गंनै स्केनिया गंसे बल्ब 12 साखा गोजा खायलें केब साइडआव दोननानै थिखोदोंमोन ओमफ्राय गारियानो ज्राव बेलथायबाय आरोबा रावबो जेबो जायाखिसै ड्राइभारा एसे खुनि मोनदों दा बेनो जेक थिखोनाया सिम्पल ओमफ्राय बेखौ निउट्रेलाव दोनफिनदो हायबाथाय फुल हायजोबबाथाय बेनो बांद्राय बेले बेजे गैया आरोना नर्मेल BS3 गारिफोरा बै दानि BS6 फ्रासो एसे सुइचनि मानि हाइ ल' माबा माबि दंलाजोबो हो बेखौ आं मालाबा देखायगोन नोंथांमोननो गोदान गोदान गारि दंखायो नैबेलाय जोंनियाव बेथ' नङा नैबे BS6 नै दा हेन्ड ब्रेकआ नै बन्द जासिगोन बन्द जाबाय एबार गारिया खारबाय दा नै हेन्ड ब्रेक होयोबा बे हेन्ड ब्रेकआ नांबाय दा बन्द जाबाय
दा बेखिनियानो बांद्राय जेबो गोरा नङा दामफारा नर्मेल बे आं सिगां ट्राकआव खिन्थाजोबखाबाय सालायनायफ्राथ' एखेया बेनो जोब एखेयानो जोब ओरैनो जोंथ' दा बाहाय टाइम गैया नालाय एसे रं ड्राइभ जायो आरो जोंना माने डाइरेक्ट 3 नाम्बाराव होनानै सालायनाय जायो 3 आव होनोसै बेलायनो खारबाय डाइरेक्टनो बेबायदि दै माने जोंना दा टाइम थोआ ना इयाव 1 नाम्बारफ्राव होनो मानो आरो थावाबो बारा जायो ओमफ्राय रं जायो आरो ड्राइभआ खिन्थु गारिखौ माने प्रपार ड्राइभ खालामनोबा 1 नाम्बारनिफ्राय सालायनांगौ ओमफ्राय जों दा 3 आव होनानै सालायो आरो दा बे एल गियारा मायाव खामानि होयो एल बा सि हा दस्राना जेनेबा बे बारार बेन्स बा बे अशक लेलेन्डफोरना सि थायो नालाय आइसार प्र'नाबो आइसारनाबो सि थायो दा बे सि बा एल गियारा मायाव खामानि होयो बेयो जेब्ला गोजौ आप मानखोनाय बाव 1 नाम्बाराव मानखोनो हायासै ना जेब्ला बे 1 नाम्बार गियाराव मानखोनो हायासै अब्ला एल बा सि आव होनांगौ आरो ब्रेक गादो क्लाच गादो डाइरेक्ट एल बा सि आव होदो गारिया बोखोनो हायासैबा आबाव दंबा फुरा आबाव मानखोबाय थाबाय ओमफ्राय नोंना गारिया बोहैयाखिसै पिकआप थैबाय होमबा बोनो हालाबाथाय डाइरेक्ट ब्रेक गादो क्लाच गादो डाइरेक्ट एल बा सि आव होदो आरो हो होमबा बे गारिया बोखोबाय आरो लासै स्पिड खारा बियो 10 स्पिडबो खारा दे बियो बे 0नि एसेल' दावखोयो आरो एसेल' बेखौ लागायबाथाय ओमफ्राय फुरा थागदाव मानखोयो आरो फुरा बोलोआव ओमफ्राय नैबे जाबाय वाइफारनि बियो ओरै होबा नै हायाखै दा माने मोनथाम डिजाइनाव फुगारो बेयो दैखौ वाइफारा दे बे फार्स्टआव होयोबा फुगारलायबाय दलद थालायबाय माने 5 सेकेन्डसो बिदि थाब फुगारो आरो बियो ओमफ्राय नैबे गेजेराव होयोबा एसे मिडियाम साइजआव फुगारबाय आरो बियो दे ओमफ्राय नैबेहाय हायाव होयोबा फुल स्पिड माने अखा दामब्रा हाबा खामानि होबाय बियो दे बेबायदि ओमफ्राय नैबे आगदाजों दं इन्डिकेटर राइट लेफ्ट माने आगदा आखि इन्डिकेटर अबेजों थाङो बेजों लगायनांगौ आरो ओरैजों थांबा राइट ओरैजों थांबा लेफ्ट ओमफ्राय बावनो हेडलाइटनिबो दङ बेखौ फिदिंबाथाय हेडलाइटआ जोंबाय आरो ड्राइभार सिटनिफ्राय भिजिबिलिटिया नै बिदि नुयै नै बेखौ आन्दाज खालामनानै सालायनो हाबाथाय नोंथाङा ड्राइभार जाबाय आरो पारफेक्ट ड्राइभार बेखौ माने मेजारमेन्ट खालामनानै सालायनोल' हानांगौ बे ट्राकनियाथ' फारनै ना बेखौ एसे इजिसिन नुयो आरो ना सालायनो माने मोनसेल' नुयो इजि माने सोरनिबा थाखाय आरो गोराबो जागोन बेयो गुवार नुयो खेबसेनो दे बिनिया नै बेबायदि ओमफ्राय ओरैजाय नै सिदा मडिफिकेसन उन्दुनो थाखाय माने बांलादेश खारोमोन नालाय गारिया अन्थाइ लाङोमोन उन्दुनो थाखाय बानायनाय आरो बियो ओमफ्राय नैबे आगसिनि लुकिं ग्लास नैबे गाहायाव नायग्रा नै साखानि सोरबा बैयाव साखा खाथियाव थाफैयोना बाइकफ्रा बेखौ नायनो मोजां बेजों एसे ओमफ्राय नैबे आगदानि लुकिं ग्लास बेबायदि नुहुरो नै ओमफ्राय आगसिनिया नै बेबायदि नुहुरो बेबायदि आरो ना नैबे गोजौनिफ्राय गाहायाव नायनाय नैबे साखा बास बेनो ओमफ्राय नैबे नै उननि ग्लास बियो ओमफ्राय नोंथांमोनहा मालाबाफोर अबहायबा गारि सालायनायनि इन्टारभिउ होयोबा ना गोदोना बरननानै बेजों गोदोनाखौ ओरै नायहरनानै फावसयनाङा मालाबाबो बेक खालामनाङा ओरै लुकिं ग्लासाव नायनानै फावसयनायनि आदत खालाम आरोना मालाबाबो गोदोना बरननानै खोरखिजों गोदोना बरननानै बेक खालामनाङा फेल जायो डाइरेक्टनो बिदि लुकिं ग्लासाव नायनानै बेक खालामनो आदत खालाम दा बेथ' नुहुराबो दामफारा उननिखौ गोदोना बरननानै खोरखिजों नाहरबाथाय आरोना ओंखायनो लुकिं ग्लासजों नायनो आदत खालाम माने इन्टारभिउफ्रावबो अबेबा कम्पानिफ्राव इन्टारभिउ होयोबा फावसयनो होयोबा फेल खालामो आरो खोरखिजों गोदोना बरननानै नाहरबाथाय दे ओमफ्राय बियो पावार स्टियारिं दे ओमफ्राय बेनि अइल थायो स्टियारिंनि नैबाव दङ नै बेयो जाबाय पावार स्टियारिं अइल बेखौबो चेक खालामनांगौ जुदि बे थावा गैयाबाथाय अइला गैयाबा थाव गैयाबाथाय माने स्टियारिंआ बिराद गोरा जायो आरो फिदिंनो हाया आं माल लानानै फैबाय लखबनानै खिथानाय नोंथांमोननो क्लास गाबाय नै पिडि सुइचखौबो होबाय ओमफ्राय ब्रेकआव मोनसे ससे दोननानै आथिंखौ ससे एक्सिलेटाराव आरो नै हेन्ड ब्रेक होनानैबो खालामनो हायो नाथाय हेन्ड ब्रेक होबा रिक्स जायो आरो गियार निउट्रेल खालामबाय क्लासखौ हगारबाय ब्रेकजों एक्सिलेटारजों गाबाय नै जौगासिनो दे आयनायाव ओरै नायलाय नायबाय थानांगौ ब्रेकखौ हगारना होनांगौ नै बिदि माल गोलैबा ओंखायनो हेन्ड ब्रेक होजाया हेन्ड ब्रेक होबा दालाया गाज्रि जायो आरोना
लडा बे उनजोंहाय गोलैबा माने अन्थाइफोर लड लादोंबा हेन्ड ब्रेक होयोबा दालाया देबजोबो ओंखायनो ब्रेकआव ससे गानानै ससे एक्सिलेटराव गानांगौ आरो नैबेबायदि नै गाबाय मोनसे गाबाय दाना डाउन खालामसै ओरै गोजौआव थारफोर दं नामा कारेन्ट थारफोर दं नामा मायावबा नांगोन नामा जेक थिखोबा बेखौ बिराद खेल लानांगौ दे कारेन्ट थाराव नांबाथाय गैला दाख्लैसो जोंनि बे मालिकनिनो ड्राइभार सासे थैखांबाय कारेन्ट थाराव नांनानै जेक थिखोनानै दा नै हाइ गियारखौ मारै होयो देखायनो नोंथांमोननो माने आं डाइरेक्ट सारि नाम्बाराव होनानै सालायबाय टाइम गैया दे नोंथांमोना बिदि सालायनो नाङा राब इउस जायो दा सारि नाम्बाराव नै सारि नाम्बाराव होबाय आं ओमफ्राय दाना फार्स्टआव लागायनोबा मारै खालामनांगौ हाइ गियाराव होनोबा एक्सिलेटर गाबाय एसे पिकआप जाहोबाय क्लाच गाबाय ओरै दोबाय सेकेन्ड निउट्रेल सिदा नारबाथाय फार्स्टआव नांबाय आरो नै ओमफ्राय बेनिफ्राय होलांबाय थादो नोङो 6 7 8 बिदि होलांबाय थाबाय आरो लामाया मोजां नङा आं ल'आव होफिनसै सारियाव होफिनबाय माने ओरैजों होयोबा 6 7 8 ओरैजों थाबाय 1 2 3 4 ओरैजों थाबाय बिदि आरो नै ओमफ्राय सालायनानैल' जाया ग्रिसबो खालामनांगौ नै बिदियाव पार्टियाव ओमफ्राय बे स्टियारिं किंपिनाव ओमफ्राय बे ब्रेक केमाव बिदियाव ग्रिस खालामनांगौ आरो नै बाहाय बगियाव नै ग्रिस गान दङ बिदिजों ग्रिस गावनांगौ सोनांगौ माने बे सिङाव ग्रिस थाङो ग्रिस खालामनो मोनैया नै निपुलानो पुरा होथेजोब्बाय मालाबा देखायगोन नोंथांमोननो माबोरै खालामो ग्रिसखौ दे थाव सोदों नै दा डिजेल 147 48 950 150 लिटार हाबगोन 150 बन्द जाबाय नामागौन बुङाखिसै बेखिनियानोसै जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै एसे हेल्पफुल मोनदोंबा एसे नलेज मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोननो कारखौ माबोरै सालायो बिनि भिडिअ नांगौबा गाहायनि कमेन्टआव लिरनानै खोन्था नांगौबा आं बानायगोन कारखौ माबोरै सालायो दाथ' आंनाव थट्रे बोराय गारि दं नालाय दा नोंथांमोननो नांगौबा बिनि भिडिअ कारखौ माबोरै सालायो बिनिबो आं भिडिअ लाबोगोन नाथाय नोंथांमोनहा सापर्ट खालामनांगोन शेयार लाइक साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो दानो बिदिब्ला बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि बरिया खाने गारिया ब्लेक कालार मोनबाना बिराद मोजां नुगौमोन आरो आंनि ड्रिमलै बे बिराद फसायखायो आं इन्डियायाव बारा गैलाबाया इयो